शाहरुख खान दिल जाले बाय अमा जाखुमाना फैना बुरिया नायलाय आग्लासो जागोन अमा जानाय Nah, polisi kerja nama macam mana? Kerja aku. Oh ini mana? Ada lara, ayo dapat lara ni. Jepur, angker lagi ni. Jadi hai jeng makasih punya nakali makasih bus tu naik kang jumpai, naik nang uksin itu. Dah ada semang naik nang gunung bawa bekau jadi naik ni. Angker lagi joy ni, jadi beren naik nama ni. Ada jadi shopping berkalam kan, dah last tahu hai. न'आवफोर माखासे बुस्थुफोर लांगोन शपिं खालामनानै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ बिदिनो बयबो ओंखारजोबलायबाय नै वा दुगाथारसै आरो ओरै जोंहा दङ नै माबा मा होनोमोनलाय बिथां करिय'ग्राफार बिराद दुगाथार बिथाङाबो मोजाङै दुगा नङा ओरै जोंहा दङ साजोन मर' दखा दे मुम्बाइआव दखा दे मोगथांनि हिन्जावा बेयाव योगा खालामगासिनो दङ मोगथांनि हिन्जावा बे रायजोफोर I love Mumbai लिखना दं हम अभी किधर जाएंगे राइट या लेफ्ट राइट सॉरी थांसिगोन जों राइट ओरै लानानै अमिताभ बच्चन का घर अमिताभ बच्चन का है और ये वाला है उसके लड़के का अभिषेक बच्चन ये वाला आराध्या और ये जलसा है जलसा अमिताभ बच्चन का अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन नि न' रायजोफोर नैबे बे अभिषेक बच्चननि नैबे गेट गोनाङा बे अभिषेक बच्चननि न' बे गेट ओरै गोजौआव थांनानै बेनो आराधना नै आराधना लिरनाय दं अमिताभ बच्चननि न'खौ नुबाय ओमफ्राय आराधना फिसालानि अभिषेक बच्चननि ओमफ्राय अमिताभ बच्चननि मोननै न'खौ नुबाय जुहु बीच जुहु बेनो बे फेमास जायगा आरो ना बिराद लेहेर नायलाय दाहार बिराद दाहार नै बाब दाहारा गिद नायलाय माबादि मोनदों सारफैनानै माबादि मोनखो मोजां बे जुहु बीच बियो बिराद दाहार ना देरफुथारदों आरो बिनि माब्लाबा जवार बाटा जायोबा एकदम ओरैबायसिम थाङो थाङो येस थांहैयो बेनिफ्राय थांखो आरो लास्ट बिनिखौनो जोब्बाय आरो ना बय थाङोआ बिराद मा होनोमोनलाय स्ट्रि खालामो ना माने जोंनि ना हाबोथ'वाखै आरो बिदि लास्ट Nah, polisi kerja nama macam mana? Kerja aku. Ini mana? Hari fotografer lalu berapa? Man lang bisa sama berapa? Nukan polisi. Dua mah, pada ang. Ini kentak apa yang keren hari? Wah, dua gabang. Berbagi contoh kurang ada bola. Joy kenapa pui bayar nunggu hilang pakai? Ada sansir mana yo? Makan bangkai. Sansir mana? Bayar aja barang sudah kena saya. Nih Tormen Donino. Main aja. Tormen Donino. Naik belai, Tornino biar. Ini no biar. Ini sini mana? Terlihat dong, beach dong mana? Semua langgang pulau mereka. Mereka tuh pulagas dong, mulai. Pulagas dong. Aramnya pulagas nih be. Nusana ini baru Shahrukh Khan ini numpuk di sini. Shahrukh Khan ini no Mannat House. Ayo mana bay? Bener Shahrukh Khan ini no Mannat House. नैबे बेयाव गाखोनानै लोगो हमो फेन्सफोरखौ शाहरुख खाना बेनो आरो न'मा हौ नै बै गुफुरा बे न' गोजौथारलै गैला नुहुरनो नागिरा बेनो बिनि न' नोंसोर नोंथांमोन देखायबाय ओमफ्राय बेनि सेरावनो दं बीच बेन्द्रा बीच दङ बिनि सेरावनो नै नायदो आरामनो बैयाव दा फट' लाहैगोन आङो नोंसोर देखायगोन मोजाङै बे स्ट्रिट आरो ना बे स्ट्रिट पुरा नुबाय दा गुमै शाहरुख खान न'खौ माने मानि थाखाय मोजां होनदों स्पेसियेलि नैबेनि जिथु अपोजिट येस ओरैबायदि सागोन बीच दङ बीच बरिया मोजां एकदम मोजां बार खोलो खोलो ओमफ्राय नै दा एसे उनाव फैसिगोन जों नायलांगोन बाव फैसिगोन टाइम खोन्थादों माने दा जों नेनो हागोन ना हाया खिन्थु फैयोबा मानोबा जुदि जोंहा जुदि मिलायोबा जोङो नोंथांखौ नुगोन नोंथांमोनहाबो wah pura dahar leher makanya hit buka parah baik kata gue kata
अखा जालायबाय दा 1 घन्टानि उनाव बे फैगोन जाहैदों Itu nama 20 minit dulu. 20 मिनिट Oh, 20 minit satu dulu melanggeng. 20 मिनिट माने नायबा जोङो Baru jat masih nih nunggu serba. गवा लाइट बरिया जायगा नै Oka, yu, apa? Maba? Ini raki saban. सोरनियाव Raki saban sampai Malaka Aurora. राखि साबन मालायका अरोरा Saban dong. Ani lu Amerika dong. आमेरिकायावसो दङ उर्फि जाबेद आच्छा दा जोङो मेरिन ड्राइभआव थांफिनसिगोन मेरिन ड्राइभआव थांनानै जोङो दिनै शपिं मा बायनाय मोनो बायसिगोन आरो ना मेरिन ड्राइभआव थांनानै आन्डारग्राउन्ड टानेल 4 किल'मिटार बे दालाङा सो नायबाय थाबानो जाबाय देखायगोन आं नै बेयाव कनस्ट्राकसन सोलिगासिनो बाव दालांनि ओरै फैबावगोन दालाङा Engine bridge बायदि आरो नों नाय बरिया दालाङा नायदो रायजोफोर बेनो आम्बानीनि फिसाजोनि न' 500 करोड़नि न' बे 500 करोड़नि बे न'आ 500 करोड़नि आम्बानीनि फिसाजोनि न' बे 500 करोड़नि मुकेश आम्बानीनि न' एन्टिला हाउस रायजोफोर नैबेनो एन्टिला हाउस मुकेश आम्बानीनि न' करोड़ मालिकनि एन्टिला हाउस 4 मिनिट लायो बे 4 मिनिट बे टानेला बारा सोलायो 4 किल'मिटार गोजानखा माने ट्रेन राइडआव फैबाय दा जों शपिंनि थाखाय रेडि आरो जास्ट रेडि फर शपिं लासिगोन गावबागाव बयबो शपिंनि थाखाय रेडि मा लागोन नोंलाय दख'ना नायगिरदां माबानि इन्दिनि इन्दिजिनि बरिया ओरैहाय नै गावसाबजोबसिगोन मानसिफ्रा बेयाव दङ शपिं खालामसिगोन ओरैहाय बेजों स्ट्रेट ओरै शपिं खालामसिगोन आरो जों ना 250 300 बिदिनो मोनलाबायो नैबाव एसे दाम जागोन बाय 1 गेट 1 फ्रि ओरै लाजों हिन्जावनिल' नुयो माथो बांसिनानो बेयावनो आरामनो नायनो हासिगोन नै ओरैहाय नै ओरै हाबजोबावोसो सेन्देलफ्रा नै कितने का है भैया इतना ज्यादा क्यों फर्स्ट कॉपी होने से भी समायगोनथ' बेजों लादो आफा आरामनो सारखौबो समायगोनथ' बेसेबांथाय दुकानदार किधर है चला गया खाना खाने के लिए घरे थरे गासिबो दर'नि बुस्थुखौ जाग्राबो मोनगोन ओरैहाय गोलावथार लामा नायनो हागोन आं दा नोंसिना देखायगोन आरो मा बुस्थुखौ गस्ला गासिबो नैबावनै गस्लाफोरबो दं सालाफ्रा बिराद दाम होनो ओमफ्राय खम खालामबा खमायगोन दा 250नि गस्ला 250नि गस्ला लाबाय गांब्रै दा नायबावनि उनाव मा मोनो ओरै थांनानै नायगोन मा मोनो गांब्रै 250नि दे नागिरबावनि र' मा मोना मा लानांगौलाय लाबाय आयु जाबजा लाबाय नै लालाबायबाय खमनिबो मोनो दामनिबो मोनो जायगायावनो खम जायगायावनो बारा सोरबा जायगायावनो एखे दखानदार सासे बुंगोन 900 सासे बुंगोन 700 आग्लासो लालाबायबाय जिखुनु थांगासिनो नै लाबाय बेनो बाजारा दिनै नै सना मोनजोबगोन आरो नायबाय मा नांगौ गासिबो नायनानै ला नै ओरै ड्रेसफोर दङ जायगायावनो नै नैबावबो ड्रेसफोर दं नै मा लानो ला गोसोबादि बासि गोसोबादि ला नै गासिबो दुनियानो गोलाव डेन्जार गोलाव मा लानो ला गोसोबादि बासि गोसोबादि ला बोरै अबाव थांखो बेलाय बाला मानसियानो गाज्रि जाबाय
लामाया दंथारोलै फोरोंनाय आं माने माबानो लाबाय आंनि मिसेसनो खेरा मोनसे ओमफ्राय बेग मोनसे बेग लाग्रा बिदि आरो ओमफ्राय रिंकुमनिनो खेरा मोनसे ओमफ्राय बाबानो गस्ला गांनै पेन गांनै ओमफ्राय आङो गस्ला गांसे लादों बेनो आङो देखायदो मुसुर देखायदो माला देखायदो ओइबा देखायालै सारप्राइजसो बिलाय सारप्राइजसो गोनां सालालाय मा लाखो लायाखै बे बेग लाबाय बेग गांनै बेग मोननै गैया आंना ओमफ्राय बुंजोबनाय राङावानो बेना सानैखा आरो बिनानाव सानै दङ ओमफ्राय गावनि मिसेस दङ आरो बिमा थाबाय आरो फंबाय थाबाय लाजोबनांबाय बियो गासिबो लाजोबनांबाय आं उफाय गैया बेनोसै गिदिर जानांगौ आरो बे साराखौ स्पेसियेलि मोनसेखौ लांदों माने मुम्बाइआव माने बे मुम्बाइआव गुवाहाटि डिस माने गवा बे गवायाव जिथु मोनजायोना बेखौ नैबे दिनै जाय मुम्बाइआवनो बे सारा लोंनानै जाहोबाय ओरैबायदि टेस्टि स्पेसियेलि ना गवानि ओरैबायदि गोथावमोन माने गवा स्पेसियेल आरो माने गवानि मानसिफ्राबो गवानि माने रेस्टुरेन्ट गवासो माने जों गवायाव थांब्रबदों अमा जाखुमाना फैना उदैया नायलाय आग्लासो जागोन अमा जानाय अमा जाना फैनानै नै अमा रायखसफ्रा मालायनाव आलासि जाखुमाहैदों गारनानै घन्टाफ्रा बिराद गोजा बेयो जावस्ल' जानाय ओमफ्राय आंहा जेबो मोनजायासै दाना उदै खालि जाबाय ओंखाम गैया जोंना सारमोना मुम्बाइ बड' ससाइटिनि जोबोद लोगो मोनदों दिनै नै ब्रादारमोना मुम्बाइ बड' ससाइटिनि आरो बादा सासे दंबावो आं शपिं खालामनाया बेनो गोजा लाइन बैसिम मोनगोन आरो ना दा जुहु बिचआव फैफिनबाय जोङो दहाय फुङाव हाबोआखैमोन पुलिसफ्रा दैया बरथिक दंफैयोमोन दा बरथिक नंला दा फैफिनबाय नै जुहु बिचआव नायदो बेनो जुहु बिचआ बरिया जुहु बिच नै नायदो बिराद मानसिफोर दं नै बेनो जुहु बिच फेमास जुहु बिच मुम्बाइनि मानसियानो मानसि सोरबा दुगैयो सोरबा गेलेयो नै दहाय दैया बिसिम दैमोन दहाय बिसिममोन दैया दा रानलांजोब्बाय आरो माबा जानो नागिरदों ना ओंखाम उखैनानै ओंखाम उखैनो जालामोन एकदम बोरैबा जाबायमोन सासे जेबो गैया जानोसै नोंबो दहाय जायाखै नामा सानसे जेबो गैया फुङाव बराफाव मोनसे जादोंमोन आंबो दहाय जायाखैथ' जेबो ओमफ्राय फ्राइड राइस जानो नागिरदों आराम जानोसै बरियानो